आलासि फैनो नागिरदों आरो ओमफ्राय दायोहाय बाजैया माने जोंनि बाजै फैबाय थाग्रा ओमफ्रायो आब'मोना दायो ओंखाम संग्रा खामानि मावगासिनो आरो ओमफ्राय आंबो जास्ट माने आंनाथ' बिदिनो रेडि खालामना होनाय नालाय बिदि आलासिफोर फैबाथाय संनाङा नालायथ' ओमफ्राय रेडि खालामजोबखांनानै आं दुगै खांबाय आरो दासोहाय बहुद गरम दुगैखांबाबो गोलोमनायानो बिदि गसरजोबनाय आरो ओमफ्रायो दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थागोन आरो ना गाइस नोंसोरो ओमफ्राय नोंथांमोना सिनायनोबो हागौ आरो आलासिफोरखौ दा नुबाथाय सराइबिलनि आरो आलासिफोरा ओमफ्राय नै फान्था लोंनो नागिरदों आं ओमफ्राय फान्था लोंफेराखै आरो आङो गोदोहायसो लोङोमोन स्कुल हाबनाय टाइमफोराव ओमफ्राय बिदि एफा किउट बथलाव लोंफेराखै फिसा फिसानो स' किउट आरो orange flavor फान्थायाथ' orange flavorआनो जाखायो orange सोखानाय दङ ओमफ्राय आयौ बिदियाव गोलैलायबाय माबायाव फिसिनो एकदम लाहार फाहार खालामबाय थादों आरो स' देखायनोसै आङो बिसोरफोराव मा नायखुमाहैलायदोंमोन आंखौ हो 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 टिभिला लाबोआखै मोना टिभिला लाबोनानै फैदो बेयाव मोनायाव दुखांबाय दासो ओमफ्राय नै बिस्रा माबेयो लकेल मुरगि मेलेले मेलेले होनालै गगिरिग' होनो गगिरि बावदों बेलाय मा माबा हाइजें सामब्राम बानलु आयु सफैबाय नै आलासिफोरा मा होनदों दे मेथाइ पाकेट गैया बेयाव आंखौ नायफैदों मेथाइ पाकेट गैया बथलफ्रानो जा किउट थायो दानानै थावथारा ट्रेक्स फन फैबायहाय फिसाजोंसो स' गाइस नै दायो आङो माने एम्फौ लांफैदों आरो बिसिनावहाय मादैमोननावहाय जोंनि न' खाथियावनोखा ओमफ्रायो मा होनोमोनलाय आलासिफोरनि एवनानै होनो थाखाय ओमफ्राय नैबेयावहाय एम्फौ थोबनायनि बहुत बुरजा एम्फौ माबादों आरो बिस्रा ओमफ्राय आब'बो दंफायो आरो माने ग्रुप आरोखि ना बिसोरो ओमफ्राय बिदिनो बिलाइफोरखौ गोजानाव नागिरहैनांगौ जायो ओमफ्राय नायबाय नालाय आंखौ सिङाव हाबनानै नायथां होनबाय आरो ओमफ्राय सिङाव हाबलांबाय आंबो ओमफ्राय नै नुनायाव एसे गिलु बालु नुयो आरो माने गिथाव महरनि ओमफ्राय गोलावथारनि ओमफ्रायो माने जानायाव गोथाव आरो ओमफ्रायो खि हासुदै बिराद लेथ्रा जानो नागिरो जायगाफोरा ओमफ्राय खिन्थु बिदि एक्सट्रा रुम थाखाबा जेबो नङा आरो ओमफ्राय सोर जानो मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना गाइसमोन ओमफ्राय नैबेयाव जिरगासिनो आरो आयंमोनबो दङ आबै ओमफ्राय मादैमोन ओमफ्राय नै आदैयाबो ओमफ्राय बिदिनो बिलाइ सोरनावबा लायनायावहाय हरनांगौ जायोना बेखौ सुनानै माबाबाय थादों आरो ओमफ्राय नै बिदिनो मानखोलांनानै फिथोब थोबहैयो जाहैदों नायबाय थानांगौ ओमफ्राय नै जोंना आरो आलासिफोरनि थाखाय लांनो नागिरदों एसे ओरैनो एवनानै होनो थाखाय ओमफ्राय बिस्राबो एसेल' जिरखादों नालाय ओमफ्राय नै सान्दुङाबो बोरैबा बिराद दुंनानै होदों आरो बे टाइमावहाय माने गरमाबो आयु जिबायदि गरम आलासिफोरा असान्थि जालायदों ओमफ्राय नै जोंहा बिदायाहाय एकदम बेदर एवग्रो जानांबाय आरो माने न' सिङाव एफा बुरजा मानिखौथ' गेसाव हाया नालाय बेनिखायनो दुस्थ'थार सानजों नै सोर गिर्जानि होनदों नामा गिर्जानिफ्राय लाबोदोंनो दाउ गोदाग्रायानो साथाम नै मा जागोन आथिंफ्रा गिदिरथार नै खोब्बाथाय रानफिननो नागिरा
मा बिगुर खुजोबखो ना माखो? मा बिगुर खुनांगौ? माथो बिदि खालामखो? बिगुरा सिगाङाव रायबाय थायोबा लुलिखौबो बिदि हटेल मेनेजमेन्ट खामानि मावग्रा बिजों जाया गोजासो सेलिफ्रा आजा नों दैजों गेलेबाय थानो नाङा लोमजानाया आराम उन्दुनानै थाहैदां दलदनो नालाय बेहाबो आया दैया मैलासो बाबु दैया मैलासो होनबा बे बाबुआबो गैला मानसियानो मिंख्लजोबसै नै मामा गोदालाजोबदों दे सावनायनि मा खालामदों नोंलाय मबाइलल' हायौ गोलैसैमोन ने आं ब्लार नुलाजोब्बाय जोंना नै मारै मानसि गाबज्रिहरगासिनो नोंखौ एवगासिनो Ayo gudungtar. Am bukan ya, lihat mencingnya bener. Lama friends. Nek gudungtar lama bukan ya. Mar siapa tuh lah? Ingin diberhenti an waktu kan pakai sini. Kalau orang sini gusnya. Karla dulu lah. Udah muncul nih, lu ikut dari video. Video cantik video, video kau dong video. Noi. Video ziu. Noi. Indah kan? Amai tukul video. Tahu dia kau menikah siapa video? Bukan mah. Tahu dia kau menikah siapa pasti kayak itu. Mandi apa? Mandi apa nih? Karena jadi video. Buka bayang. Buka bayi? 저기 들어오기는 동거 등짝이야. iya buka bayi. Ayo. Hama aksi harsing menjana. Epa bukan manusia. Hama. Nunggu kibat kau. Ayo bisa guli bang deh. Ada di film no? Nih. Cungmei kau miau bina. Orang bangsin kurang dah terlina. Hot. Boleh no, boleh mau je. Thầy chú mình. Cái gì là cái hẻm này? Nâng đeo dàn hả là? Anh chỉ ăn nó đang đá. 시험을 그 하거나 요 날에 그늘이 옷 칼라만에 자 있는 게 빠지는 거 이런 거. Pada gede nih. Ang jane. Am son rumon bong bai li. Khi mà xin lại đàn cửa bài Monia. Mấy cái xin bố nè, xin gửi xe. Khiến mình lên này, sao ta xin cái làm gì đấy mà đang quay này mẹ xin năng khả năng ngồi qua. Đi qua cái hồi dương phi nè. Thầy đã có cái thằng ngoài Wah, pun desai kan ane. Musan beri mau se.
सोरखौ नायबाय थाखादों ओमफ्राय साइज लालाय ना सोरखौ नाखौ ससेल' खर'खौल' जायो नालाय सुखौ गिनानै ओमफ्राय लकेल दाउ मैथा मैदाबो ओमफ्राय मोना बयलार लकेल ओमफ्राय अमा बेदर दंमोन अमा बेदरा जोब्बाय दालिया बोरैबा लाव नुथारदोंलै मा लाबोखो बेलाय थैस अमा बेदर फैगोन ना आंनो थैस नांलादांलै बिदिखौ बायोलां खिमिरिया बोरैबा ब्लार नुदोंलै माबा मैला दंदां माबा गोमो नुलायनो दिनै जुगार जानायखौ बिदि बानायला नागिरला ना आं बानायखांबाय होमबाबो बारा इदि बानाया आरो लाजिलाङो माखौ जाथ्र'नो थाखायनो अमाखौ दानना दाउखौ दानना आन्दायजोबोसो दाउ लकेलजों एम्फौ लगायनानै दोनदोंमोन आं एम्फौ गैला बिलाइ ओं दाउ लकेलजों एम्फौ बावहाय आं फैनानै बे बिनानावा ओरैबायदि माने जोंनि मेडिसिनजों बे नैबे आथिं आखाइ माबाया हामदोंनायखाय जोंखौ लेंहरनानै जाहोदों लोंहोदों बेनि थाखाय आङो फैनानै बे न'खरावहाय सफैनाय जादों दिनै आङो नैबे आंनि बिमाजों नैबे आंनि हिनजाव नैबे आंनि जे फाहामथाय आंनि बिनानाव बेखौ नोंथांमोनहा बुजिना लादो रायजो राजाफोर आं बेखौ बुंनानै नोंथांमोननिसिम रायजो राजानिसिम नैबे आब'आ बुंमोन आरो न'आव बिनानावा बे आंनि बिदा बिबाजै आरो बिमादै बिमादै आङो सानसेखालि आथिं दैखराव बिदिदोंमोन आथिङा बायदोंमोन बे आदाया सौरायगोरनि बे फाहामदों मोजां जादों आं दा बिनि थाखाय मा होनानै खुलुमनो मा होना फैदों होनो फैसा थाइसेबो लायाखै गावहायनो लेंहरनानै आङो एसे ओंखाम आखाइ सुनाय जाबाय बेनो आंनि बुंनाया आं अराय सम बेखौ बावला जों मिलायनानै थांलाय फैलाय सोलिनाय जागोन Nani bina ni skip muda. Nani bukan main saya main dah. Nani yang dah cuma nak ber. baru langsung nama थांनो ओंखारबाय नै बुंनायनि मानसिया आंखौ सिनायखाय ओमफ्राय हगार ओमफ्राय बे अबाव थांनानै बेबायदि हगार जाखो होननानैसो बुंगोन खान्थालानो फिसा फिसासोना गेसाव दावराव दावसि आयु गोलाव गोलाव जोबसै नै मानसिफ्रा